खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय मासि फगबाननाय महर लानो सनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लाउसखौ फोराजोबबाय साइडआव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मोननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना मा होनो दै गिलासे लोंनानै मोखां सुनानै हाथाय फुथुवाखै र' मोनायाव फुखानायहाय सिन्था गैया एसे थाबायनानै ओंखारबोदों फिसाजोआ सिखारथ'वाखै सिखारबाथ' हेबखागोनानो बिमाखौ नागिरनानैहाय थ' सिखारबा होनदां बिदाखौ ओरै लामाथिं लानानै फैबाबा होननानै थ' आं एसे खाजारसो स्टेप खिजानो थाबायनो मोनो खोमा होननानै ओंखारबोदों आरोना बेनो लामा स्रां स्रां बेनो थ' बेजोंनो आरोना दलंनिफ्राय खनसे न'थिं थांनानै न'निफ्राय खनसे ओरै फैफिनबाय आङो ओमफ्राय केमेराखौ अन खालामफिनबाय माबा मोनसे गोसोआव सानदों आङो सानदों माने कमेन्टआ गोबां फैदों हामनाय नुलायबाय आब' हामनाय नुबाय आगै होननानैहाय हामनाय नुबाय बिमा होननानैहाय थ' दाखालिफोर आंबो नाजाखादोंमोन हामहोनो होननानै आरो बिनि सायाव मिन्थिखायो नोंथांमोना माबायदि भयंकर बेमार जानानै थांखो बिनि असरानो दासिमबो दङ ओमफ्राय मा होनो बाखि बडिया बांद्राय हामाखैबाबो नैबेखिनिया बिराद हामो आं आगोलावबो फोरमायखादोंमन बेफोरो गोदोनाया आंना एसे गोलाव बयनिबो रुजुनायाव एसे गोलावसिन खोमा नोंथांमोना बेसेबां जायो आंना नै इसेबां जायो ओमफ्राय मा होनो बे बेफोर रानो बिदिनो बेफोरो रानबाथाय माने मोखांफ्रा सोलायनानै हामनाय नुनोसै आरोना खौलौल' नुनोसै थ' खौलौ जालाङो आङो थ' बाखि एसेबां हामा आङो माने आरो नैबे आंनि बडियाथ' नैबे थोलौ थोफौआ बियोथ' बिराद अख्रा डेन्जार अख्रा मेजेम दं आंनावहाय ओमफ्राय हामा आरोना बियो उफाय गैया बेखौबो खालामलाबाय थाबासो माबायो आरोना एसे सेबाव फैयो जेबो नंला बेफोरो माथो खालामबावनो बेनिफ्रायहाय आंहा दा गावनि सायाव फोथायनाय दङ आरो आइनि सायाव फोथायनाय दङ आं दा न'आव आलासि जानानै एसेबाबो बारायनानै थांफिनगोन होननानै आरोना मानो होनोब्ला सोनाफोर मा जायो आङो जै गावनि बिमा न'आव फैबाथाय गावनि देहाखौ होसोफैनो गोसो जायो आरोना खामानिया मावनांगौ थेवब्लाबो माने र' दा मावगोन नङाबा जायखिजाया मोनसे बोरैबा होसोफैनाय बायदि जायो आङो ओमफ्राय जानायफोराबो टाइम टेबोल हिसाबै जाया बेयावनो आंहा बेनिफ्राय एसे मेजेमखौ बारायहोनानै लानानै थांगोन आरोना बे आंनिया मिजिं थिनाय दंखायो ओमफ्राय हरैहाय न'आव थांबा मा जायो एक्टिभ थानो गोसो जायो है मावखानोसै माबार खालामखानोसै मानसै बेफोरबायदि आरोना आरो रुमाव थाबाथ' बिदिनो गेन्देगेलखासै मा होनना बुंबावनो एक्टिभ थानो सानबाबो जायो जाया गेजेरावनोसै आरो खिन्थु हरै न'आव थाबा एक्टिभ थानो गोसो जायो ओमफ्राय नैबे गावनि बिमा बिफा न'आव फैबाथाय एक्टिभ थानो गोसो जाया होसोनो गोसो जायो थ' बेबो अरजाला आं मिथिला बबावथो बिमा बिफा न'आव थाबाय थानो मोनो बबावथो होसोनानै थाबाय थानो मोनो ना मा होनो सोरनाबा थ' नायलांबाय हैनो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो दाबो खुगा अरजाबराबैनो रायलायनांगौ मानो होनबा बे बुलबा दासिमबो दङ सिंनि बे बोलाबा नोंथांमोनाबो नुगोन बुजिनानैनो मोनला आङो दान्दिसे उनावनो ओमफ्राय नै जोलैयाबो सिखारबाय बिदाया लानानै फैबाय बाना बिदाखौ सिं ओमफ्राय मानो थाथ'हैखो थाबायनाया स्पिडआव थाबायनानै फै स्पिडआव नङाबा खारबो हायोबा थाबायनो थिनहरदों आङो बिदिनो हाग्रा दंदां मा बेयावनो जिरायनोसै बिथिंसो मोजां मोनो सरबथिं नुहुरनायाव आरोना आं बेयावनो थागोन आं बेयाव नोंखौ एक दुइ खालामनानै नेबाय थागोन जाबायना सेन्देल खुदां एसे मा होनो मैयासो अखा ज्राम ज्राम हादोंमोन ना मोनायावहाय थ' दालाय सोर खुदै गारस्लाबनो ओंखायनो एसे गानानै सेन्देलखौ दोनथ'नानै थाबायो आङो स्पिडआव थाबायनानै फै स्पिडआव मा होनदों आदाखौ नायनो थाङाखैथ' आदाया जेरावबो ओइलाय फैगौ दे नों जिरायथ'दो सना मा होनो लोगोसेनो एक दुइ खालामनायाबो बिराद गोबाव जाबायमोन ओंखायनो लामायावनो एसे सान्दुं नांस्रांस्रि एक दुइ खालामनानै लानसां होननानै खालामबाय आरोना गथ'फोरजों जाबजों दा न'आव हाबबाथाय हाबाफारि खावब्ला खावब्लि ओंखारबाथाय खुनु गोसो जाया आरोना ओंखायनो नै एकदम फेहे फेथे खहे खथे दसेल' ओरैनो उदैखौ एसे प्रेसार होदों आरोना दा माबा मोनजाबावो जानांगोननि खोथा दङ ना फैदो थांसै मा ना नों साथ'नो फैदो एसे दाखोर दाला सिबहैनोसै 3000 स्टेप जाबायमोन
माने स्टेपआथ' मेरला जाखायो न'आवनो उलुट फुलुट थाबायनानै खिन्थु आं लागाथार जेनेबा थाबायनानै जिरायथ'नाय बा माबा मोनसे खालामनाय जानाय लोंनाय बिदि नङामोन आरो लागाथार 10,000सो स्टेप खालामनो हायोबा एसे खामानि जानाय मोनो एकदमबारे खामानि जानाय मोनथारो आरोना 3,000आवनो सेस फैदो फैदो थाबायनानै फैदो नाङा सना गार मा फिथाइखौथ' खादों गाज्रि बाजि गारदो दे सिला सिबनोसै एसे दाखोरा मा बुंनो बे औवा बिलाइयानोसै नै हायाव सिथाफ्लेनाय खारगोना खारा जाखारा सिबखांलाबायनोसै आं लेडिस मानसिफोरनि खामानि नाय गोलैगोन सिलाया देन्जार फिस्ला ओरै फै जाबाय सोनाबर सिबला सिबलि सक सखा जाथ'लायबाय फुंनि बाला बसे सिबनांगौ आरोना हं हं हां हांखायनो जेरैबो बैथिंबो एकदम अयथासार आरोना आरो जों फैबाथाय अभार जाखायो जानाय लोंनाय पेकेट फेला उसुं गोदाया बिदि लेथ्रा फेथ्रा जानानै गालांजोबो माबा बिसिफ्ले अब्लासिमहालागै आइया साहा फुदुंगासिनो दङ सुजि एवदों आरोना ओमफ्राय दाख्लै सासे मोनसे कमेन्ट फैदों मासि सुजि जानो हायो होननानैहाय लाइलाफारायाव थानाय समावहाय सुजियानो एसे एवनाय देखायबाय थानाय जादोंमोन खोमा आङो सुजिबो जायो बेलेगबो जायो ओमफ्राय सुजिया जाहैबाय नै बिसोर जायो नालाय आरो मा जाहोनो मा मानो जायो ब्रेकफास्टआव आरोना सुजिफोरबा जाहैबाय जोंहा लाबोनानै दोनफैजायो जेब्लानो गोसो अब्लानो लखबनानै एवनानै जानो हाबाय घि एसे होलायनानै मोदोमफ्रुनो ओंखायनो गथ'फोर जानाय हिसाबै आं सुजिखौ माने बांसिन सम एवनाय जायो आरोना ओमफ्राय रुटि सटिफोरखौथ' माने इयो जायाबो जाहैबाय आरो रुटिजों लोगोसे रुटि बानायबा सबजिबो नांगोन ओंखायनो बेफोरखौ आं बारा बानायनाय जाया ब्रेकफास्टआवहाय ओमफ्राय बे सुजियानोसै आरोना बांसिन फैदो ओमफ्राय ब्रास इस्तेमाल खालामथ'ला मैया मोनायावबो ब्रासजों फुदों बेजोंनो एसे फुनसै मोनामनायफ्राल' खारथोंसै फुंनि मोनामनायफ्रा नैहाय दिगदारा इनो दंथारसै दाबो बेनो आरोना सिङाव बिदि होनदों है जारलाखा रायजागासिनोसो दं आइजों आङो मानो डाक्टारनाव थाङाखै होननानै आरोना हाथाइखौ बिदि लायो नामा होननानै आरोखि ओमफ्राय आरो लोगोसेनो सोनाफोर मा जादों बिखुनजो बिमाखौ लाबोफायनोबो आइजों एसे गोगोम रायजाबाय आङो मानो होनबा आइया बेस्रा दाख्लैनिफ्रायनो ज' फै गारि लानानै ज' फैदो मालाय जायै लोङै जामायजों थांफिनगोन गारिजों ओमफ्राय नोंस्रा थालांबानो जाबाय होननानै बुंखादोंमोन आरोना ओमफ्राय आंबो र' थांगोन न'आव एसे थाबोनो गेजेर नांथों होननानै थादोंमोन ना ओमफ्राय बिनि उनावहाय गेजेर नांहां जानायजों ना गेजेर नांनायजों आंना नै बेमारा जालायबाय ओमफ्राय बिनि गेजेरावनो खोनालायबाय आङो फैनोसैबो सानबायमोन ओरैनो माखौ लानानै फैनोसै सानबायमोन मानि जादाव फार्स्टआव खिथायाखै बावदों गावबो बलबमाव मिरामिस थागोन जालायबाय बलबम जानो सानसे ना साननैल'सै ओमफ्राय आंहा जबरदस्ति हाथाइ सानाय बोरै फैनो बेन्थेर गैला आरोना ओरैनोथ' माइया बिदि हारसिं फैनाय जाया ओमफ्राय एखमबा बिदिनो आङो गारि लानानै फैबा बिदिनो लानानै फैनाय जायो आरो आगोलाव नैबे उन्दैयावहाय फैदोंमोन आरो बेबायदि ओमफ्राय माइया जायै लोङै थांबाय ओमफ्राय जोङो थालांबाय बिदिमोन आरो एबारबो आं बिदि खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेनिफ्रायनो जोङो लालियाफोराव थांफिनगोन बिदि सानदोंमोन दा मबाइलाबो गाज्रि जाना होबाय बलबमावबो माइयाबो मिरामिस जाबाय आंहाबो बेमार जाबाय प्लेनिङा गासिबो चपट आरोना जोंना आरो मा बुंनो जोंनि सामार भेकेसननि प्लेनिङानो स्टार्टिङावनो मादि गड़बड़मोन ना बाबा अखा सिजानाया जाय नायदों मिन्थिखासिगोन स्टार्टिंनिफ्रायनो माने उलुस फुलुसखा आरोना साननाय बादि मोनसेबो जाखायाखै आरो बिनि सिगां सामार भेकेसन जायैनि सिगाङावथ' साननाया आरो बेलेगबावमोन बेखौथ' बिराद गोजानाव थांबाय बे साननाया जोंना प्लेनिङा आरोना ओरैसो दावखोनो लागामोन सोरनाफोर ओरैसो आरोना ओरैसो दावखोलांनो लागामोन जोङो उफाय गैया बिथांनाबो डिउटिया थाग-थिग हरै जाबाय आरो नङाबा बिथाङा आरो नामायबोनो लागामोन जों जायखिजाया मोनसेसो सामार भेकेसननि एसे इन्जय लानो लागामोन आरो दा फुरा सत्यानाश जाजोब्बाय स्टार्टिंनिफ्रायनो गड़बड़ नालाय गड़बड़सै अरजाला सामार भेकेसनालाय फैयो थाङो माथो खालामनो उफाय गैया थ' बाबा नों फुबाय ना बाबा ब्रास फुबाय ना दे जाबाय दे सुजि मोनबाय जों हनै सुजि मोनबाय मोखां सुनानै सुजि जागोन सोनाफोर बिमानि आखाइनि आरोना बेखौनो आइया रायथोबगासिनो दङ
ओंखायनो आगोलाव लेंहरखादोंमोन नोंखौबो आइ लेंहरनाय समाव फैयोमोनब्ला आइया बिदिनो 9-10 थारिखआवनो लेंहरदोंमोन अब्ला आंहाबो हाथाय सायाखैमोन आरो बलबमनि एसेबां खाथिबो नङामोन आरोना ओमफ्राय आंनो एसे मासा थांगोथों र' एसे थांबावथों होननानैनो माने न'आव थानो होननानैनो हजोंहाय चपट आथिं सुना सुहैथां जोलैफोरखौ ब्रेकफास्टआ बिबैजों बहायनानै दोननानैहाय स्र' दुगैनानै लाग्रोबाय सुनाफोर माथा मुथा लोबनानै लाबाय आरोना मैयाबो लोबदों माथाया थेवबो मैया ओरैनो फिसिदोंल'मोन ओमफ्राय दिनै लोबफिनबाय ओमफ्राय मा होनो सुइ जाथ'ला आं बांद्राय उखैनायबो मोनाखै दा उखैनायबा जागोन आरोना एसे बासायनानै दंखायो साहाखौबो लोंथ'ला दाखालिफोर आङो लोंखायाखैमोन बाट बेयाव फैनानै लोंदों आङो मैयाबो लोंलागासिनो दङ आइजों आरोना थ' आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आंनि फुंनि हालोदा बिदिनो थांबाय होननानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो गाज्रि मोननांला आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लगखौनो फरायनाय नांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच